थानो हायाले आंखाय थामी तारमाने मानी बुबा जानि सब समय आं न्यूज नाया आं हरे एकटा दुईटा तीनटा बाजो आं बयनिबो बाथ्रा नायाव माने न्यूज नायो जुदु आबदिमा नुनो आं नु ये आं बै थामी बोनो पारानि बोनो जे तंने रो आङो खाबा तातिदि आगे जेमो तो आगे तंने आङो हाया बुनि फालिदि हाया जिबो नानिचा ओके आं बिनो बिया जबरदस्ती किया खाइदि मा होनोसै नामो नाया नामो रिया नामो उकिया अमुसुया आं हिया केनबा जाजार कुची जाजार कुवो तंबा जानाम खावो तंबो मतिके ना वैसुया खाइदि मुखाया फैबाया आं तो थाया माने आं खाइबोखायनो थांबोताना थांबोताना जेथिमो नों दिल्ली बा थानायखौ दिल्ली बा थानाय जा आं खाइनो थावो तारमाने नों दिने दिल्ली मा थानाय रामपुर बिंथिबो सय लाम थानाय आखि जायो आं पारनिबो तो बेराया ना वैसु जिउ फाइदि वैसु जिउ तंबि आनि को आरो न बातालिया ओमफ्राय फेमिलिनि 21 बुथार चिनि तिप्रामो थावो जयेन्द्र फाइका चिनि कुंजरी पारा म कुंजरी मग पारानि चिनि ताको कुयरी मगनि এবং বনি পৃষ্ঠা প্রমুখনি বিজেপিনি পৃষ্ঠা প্রমুখনি বকাইছা নেতৃত্ব তংমানি বতিনি ত্রিপ্রামথ জয়েন দেখা হামবাই নরক যত ফাইনাই রক ন ছয় ফ্যামিলিনি 21 বুথা যারা ফাইনাই যত নরন হামবাই ইয়াফর চিনি বুবাগ্রানি থানসানি মারিও নরক ফাইকা নরক দফানি বাই ফাইকা জাতিনি বাই ফাইকা অম অ ত্রিপ্রামথা ওংখা ত্রিপ্রাসানি কাইসা ম লামা যে মুক্তিনি লামা ओ लामा बरक सफायखा मेन स्ट्रीम बरक सफायखा आगामी दिन ताइबो फाइने हिना इको उंखलक जरा बुसकां तने र बांग सिनहलिया बरक सावो बाक्सा सियाबो तंखो बरक दाबो जॉइनिंग नानानि बागै लाइन रमि तंखा बरकबो फाइनाय तिनि फुंगो आसे सिरि आंमा सावो हठात खलायै सार आनो जॉइन ना फैदि हिनि आंनि नगो भायै जॉइन ना आनो किसा जॉइन ना हिनि लगे लगे फाइलायै बीजेपी नि नेतृत्व कृष्णा माने बोले युवा मोर्चानि ब काइसा दामी दामी नेता तंगमानि चला गांनि बट जॉइन ना फैका फुंनि 10टा समय आं बनो टाइम आं 10टा समय बास माने बबा नुखा गेरो बासागै सार आं जॉइन फाइनाय हिनो ब्लाइके हामबाय किशोर रियां न थासिं आं ब्लाइके हामबाय मारखा गमसाय रियां बरक फाइलयै जॉइन फैका नगो फाइयै उस खावबो अमर साकमा फाइ नगो जॉइन फाइयो सार आनो जॉइन ना फैदि अब तामनि इंगित बरक जत बुझिखा त्रिपुरा राज्यनि त्रिपुरा सार जे त्रिपुरा मथानि बादे ओ पार्टीनि बादे त्रिप्रासानो मुथांमानाय गरै अमनो एकमात्र लामा जे त्रिप्रासानो मुथांनाय अम बुबाग्रानि नेतृत्वजों त्रिप्रासानो मुथांनाय एवं बुबाग्रा तंखेनो सम्भव जे त्रिप्रासानो मुथांजानाय हिनै जत बुजिखा बरनो नेगानि रनानि बागै बरनो नग रनानि बागै बा कोनो एकटा स्किम रनानि बागै बान्डि तुमानिया खुद बर फायो बीजेपीनि नेतृत्व र कत कतसे आं बुकाइसा आमो जिनिस ताना मासाव ब्लाइके बरनो जों वेलकाम जानांगौ हाय ना हाय ताबो बुसखांगो yang साइड आबोखे yang आं बुं सालिहा अन जागाबो ताइबो लाइन दमि तंखा जयन दिनानि बागै आं बरकनोबो ताबो बुसखांगो जों गोबांमा लाइन दमि तंखा yang उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम थुं नाबै अवस्था उं दङ ब्लाइके हामबाय चिनि तिनि भाइ मानजा फाइजाक डिस्ट्रिक्टनि गुमथि डिस्ट्रिक्टनि चिनि प्रेसिडेन्ट बरंगाना एमडीसी चिनि सदागर कले बाबु फाइजाक मानजा फाइजाक तिनि अ जॉइनिंग प्रोग्राम फाइजाक चिनि हिरणमय त्रिपुरा फाइजाक चिनि प्रणब शंकर त्रिपुरा विशाल देबबर्मा चिनि अर पतेन त्रिपुरा ताइ तंगो गोबांमा चिनि सुजय उच्चय ताइ फाइ मानजाक फाइजाक चिनि चिनि जॉइनिंग प्रोग्राम ब्लॉक प्रेसिडेंट वाईटीएम नि तपन देबबर्मा ताइ एक्स ब्लॉक प्रेसिडेंट नंदरान त्रिपुरा हाइ अरनि आं हामबाय मार जानांगौ राजेश त्रिपुरा ताइ चाथै मग बरकनि नेतृत्व बरक तुई दुलमुनि बरकनि तुई दुलमुं बाय बरक सुनो आसुक जरा रुफाइका चिनि कोयर बाबु संनो चिनि अब जॉइनिंग रुफाइका अब चिनि महाराष्ट्रनि जे फुनुमानि लामा फुनुमानि पार्टी हो बरक जॉइन रुफाइका बरनबो स्पेशली बरना हामबाय जानांगौ मामा हामसिं रियांबो मानजाजाक अ तिनि अ जागाव ब्लाइके बरमा हामबाय जानांगौ चिनि दक्षिण करबुनि चेयरमैन ताइ कैसा चिनि रायचंद्र देबबर्मा बतिनि ब्लाइके अम बरक हामजाक माने खातुं खाजाबाय जत फाइले जाक चिन तिनि अर गोबांमा ताइबो जों बुसखांगा हाइके जॉइनिंग नानाय आबों खाथिनि समाय अर जों माने अ म थांखा
tiprasana muthangna ni bagai saithoi tongo abno joto busilai buskangbo taibo phainai kaham ke hambai chini jotono tini je jotono har kaham joto phai manjana no jotono kha kaham ya phari tini or par ka hambai bubagra ayu loto bubagra ayu loto bubagra ayu loto bubagra ayu loto tiprasa ayu loto tiprasa ayu loto tiprasa ayu loto joto kaham kurun ke tongbo de har kaham hambai